मैदेरजों न' बां सिफाय जानायनि सप्तासेनि उनाव हरखाब जाब्रबथाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव उदालगुरि बिधान सभा समष्टि आरो बिटिआर खालिंदुवार समष्टिनि भारत भुटान सिमना ओनसोल साग्लिजाद ननायजिरि फोथार सिदागुरनि मोनसे दुखुनांथाव जाथाय। जाय जाथायखौ खोनायोब्ला मेगननि मोदै गगोन नोंथांनियावबो। भारत भुटान सिमनायाव मैदेर आरो मानसिजों गाग्लोबनाय न' बां सिफायलांनाया गोदान खौरां नङा। बे जाथाया जागासिनो थायो, थेवबो जेंनाखौ बोस्रांनो हाग्रा बिफान आरो सोरखारा जेबो राहा लायाखै। थांनाय समबार आरो मंगलबार 16 आरो 17 मे 2022 खालि साननैयै मैदेरा रुंसारि सनिराम बर' बिसि बिमला बर'नि नखरखौ सिफायना गालाङो। गामिनि रायजो आरो नखरनि बिगुमाया बुंनाय बादिब्ला गिबि सानखालि न' सिफायना गालाङो। फिन बे नखरसेयावनो अखानायै सिफायफिनबावो। दायो नखराव नखरनि फोलेर थानो हानाय थासारियानो गैया। दुखु गोनां आरोबाव बे नखरनि बिमला बर'नि फिसाया रुंसारि। लोगोसे बिथांनि नखरनि फिसाला गिदिराबो NDFनि रौनिया सोद्रोमा जानायलाय भाग्य बर' आफादनि लानाय मुं बिलाइ बर' बिथांखौ आर्मिया गावथारो क'क्राझाराव। बिब्दिनो नखरनि दुखुनि बानाया बोहैयो बिथांमोननि नखराव। दासिम बिथांनि नखराव उदिस लाहैनाय रावबो गैया होनना गामिनि आरो नखरनिफोरा फोरमायो। बावैसो बे नखरनिनो उन्दै फिसाज्ला नबिन बर' 25 बोसोरा हरखाब जाब्रबथायजों गोब्राब जखम जाना दायो गुवाहाटी सुवाग हस्पिटालाव जिउजों जुजिगासिनो। लोगोसे एखे गामिनिनो किना दैमारिनि फिसाज्ला राहुल दैमारि 22 बोसोर आरो मावरियापारा गामिनि मंगल बर'नि फिसाज्ला गलाबसन बर' बिथांमोनाबो गोब्राब जखम जाना उदालगुरि सिभिल हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं। बिमला बर'नि फिसाज्ला नबिन बर'आ बांसिन जखम जाना गुवाहाटी सुवाग हस्पिटालाव जिउजों जुजिगासिनो। मोनथिहानाय बादिब्ला बिथांमोना हाबा जानो बाइकजों थांदोंमोन, नाथाय हाबासालि मोनहैयै समावनो लामा ससेयावनो हरखाब जाब्रबथायजों हस्पिटालनि आलासिसो जाहैनांबाय। नबिन बर'नि बिमा रान्दि बिमला बर'नि नखरा दायो दैयाव हांसोआ सानस्रिनो हायि थासारि। फिसानि मोजां फाहामथाय होनो नांगौ बादि रांनि आंखालाथ' आंखालानो, थांना थानो जानायनिबो आंखाल। बोरै फिसानि जिउखौ बायख'ना लानानै फैनो हागोन? जिंगाजों मेगननि मोदैया खुगा खावलायाव बाना बोहैदों। नबिन बर'नि देहा फाहामथायनि थाखाय अनफावरि गेदेमा बिथांमोननि राङारि मदद नखरनि बिगुमा आरो रायजोफोरा हास्थायदों। अन्नानै स्क्रिनाव होनाय बेंक एकाउन्टआव दैथायहरनो खावलायदों। एकाउन्ट नम्बर 393155323339 IFSC SBI N 0007118। सेफायलांबाय, खमबारैबो सेफायबाय, मंगलबारैबो सेफायबाय। ओमफ्राय मा खहा जादों? बाइफोरा जाजोबलांबाय, बाय दोङोमोन। आरो बिनि नखाय आरो बेयो दोनैनायखौ बेखौबो जालांबाय। न' बां सिफायलांदों? बेखौबो बोरलांबाय, माइरंखौबो जालांबाय, बिदिबो बाय दोनैफिनबाय, बेनिफ्राय बेखौबो जाजोबलांबाय। सरकारखौ मा बुंगोन दा? मा बुंगोन दा? बेनि अनगायै आरो नोंथांनि नखरनि फिसाज्ला नबिन बर' बे एक्सिडेन्ट जादों होननानै खोनादों। माबायदि हालोदाव दङ दायो? माबायदि बुंगोन दा? बिनि उनाव हाथि सेफायखांनानै आंनि फिसालायाबो आरो बिनि हप्तासेनि उनाव एक्सिडेन्ट जाबाय। दा आंनि फिसालाया गुवाहाटियावसो थाहैबाय। दा माबायदि हालोदा बिनि? दा माबायदि जागोन? मोजां नङाना? मोजां नङाथ' र'। दा नों हारसिं दङ? आं हारसिं दोङो दा। साबेसेमोन गासै? गासैनो। नोंनि हौवाया? आंनि हौवायालाय सनिराम, बेबो थैना थांबाय। आरो फिसाला गिदिरा? फिसाला गिदिराबो आफादनि जानानै आर्मिजों गावथार जाबाय। मा आफादावमोन? NDP मोन, गावथार जाबाय। दायो नोंसोर बिमा फिसा सानैल'? सानैल'। बे नबिनाबो एक्सिडेन्ट जाबाय? एक्सिडेन्ट जाबाय। आं हारसिंसो दोङो दा। हारसिंसो दङ? तो তাৰমানে ইদিনা কিবা বিয়া আছিল বোলে গাঁৱত, তাৰ লগৰীয়াৰ লগত যাই পেলাই এনেকৈ বিয়া খাই পেলাই আহোঁতে অলপ ৰাতি হ'ল। ৰাতি হোৱাত এনেকৈ কৰি পেলাই বাইকৰ লগত আহোঁতে এনেকুৱা এক্সিডেণ্ট হোৱা বুলি কোৱা শুনা পাইছোঁ আৰু। ৰাস্তাও বেয়া আছিল তাতো। আৰু বৰ্তমান কি অৱস্থা? বৰ্তমান এতিয়া তাৰ অলপ ভালৰ ফালে অহা বুলি কোৱা শুনা পাইছোঁ আৰু। এতিয়া ক'ত আছে? এতিয়া গুৱাহাটীৰ মেডিকেল হস্পিটেল আছে। তেওঁলোকৰ ঘৰখনৰ বিষয়ে অলপ ক'ব নেকি? তেওঁলোকৰ ঘৰখনৰ বিষয়ে মানে এই কেইদিন আগতে, আজি এসপ্তাহমানৰ আগত নেকি, হাতী আহিছিল। হাতী আহোঁতে তাৰমানে সি মানুহটো নাছিল, যেনিবা সি মানুহটো অকলশৰীয়া মানুহ যে, মাক আছে। মাক থাকোঁতে আৰু তাৰ অলপ অৱস্থা মানে অলপ
বেয়াই আৰু তাৰমানে সি বাহিৰত যাই পেলাই কাম কৰি আছিল গুৱাহাটীতে যায় তাতে যায় কাম চাম কৰি পেলাই ঘৰত খৰচা চৰচা দিয়ে সেনেকৈ কৰি পেলাই তাৰপিছত ইফালে হাতী আহিল সিদিনা হাতী আহোঁতে পাছত মই অকলেতো নোৱাৰোঁ ইমান ডাঙৰ বস্তুৰ লগত মই ৰাইজক মাতিলোঁ বহুত হাল্লা কৰি মাত চাত পূৰা ভাঙি গৈছে তাৰপিছত ৰাইজেও এতিয়া সিদিনা বৰষুণ হৈছিল বহুত বৰষুণ হৈছিল কেনেকৈ আহিব নাহিব সিদিনাটো গ'ল ফাৰ্ষ্টৰ দিনাটো গ'ল তাৰ নেক্সট দিনাখন হাতী একবাৰ আহি পেলাই ইটো ভাংছি সিটো ভাংছি প্ৰথম দিনাখনে ইটো ভাঙিল আৰু নেক্সট দিনাখনে সিটো ভাংছি আৰু দুদিনকৈ আক্ৰমণ দুইদিন আক্ৰমণ কৰিছে আৰু এই সময়ত এখন ঘৰতে বহুতখিনি ঘটনা হৈ আছে সেনেকুৱা হৈ আছে মই হাতীয়ে দুদিনকৈ ঘৰ ভাঙিছে তাৰপিছত এক সপ্তাহৰ পিছত আৰু ল'ৰাটো যিটো নবীন নামৰ ল'ৰাটো এক্সিডেণ্ট হৈছে আৰু ৰাইজে কি ক'ব আপুনি এতিয়া তেওঁলোকৰ ঘৰৰ বিষয়ে ৰাইজক কি আহ্বান কৰিব যিহেতু তেওঁলোকৰ টকা পইচা নাই সেইটো অৱস্থা সিহঁতৰ চিৰিয়াছে টকা পইচা ওলোৱাৰ মানুহ নাই সি অকলে আছিল এতিয়া অকলে তাৰো এক্সিডেণ্ট হৈছে এতিয়া মানে অৱস্থা মানে নায়ে উপায় নায়ে আৰু সিহঁতৰ মানে এইটোৰ বিষয়তে অলপ অসুবিধা আৰু আমাৰো সেই অৱস্থা তথাপিতো মানে ৰাইজে কি কৰে কি নকৰে এতিয়া মই সেইখিনি কোৱা হেৰি কৰোঁ তাৰ বিষয়ে এই নবীন বড়োৰ ঘৰখনৰ বিষয়ে কোনোবা যেতিয়া ৰাইজে অলপ সহায় কৰে बेनो जेनेबा हराव थांनाय सप्तायावहा जेनेबा समबार सानावहा मैदेरा सेफायलांबाय बेयाव माइ दै माइरं जालांजोब्बाय बिनि अखानायै मंगलबारैबो फिन फैफिननानै बिसोरो जि आद्रा माइखौ जों बासायना दोन्दोंमोन बस्थायाव सोनानै बेखौबो जालांनायनि लोगोसे आरो दा नै गथ'आ खाफालफ्रा गाज्रिमोन नामाथाय बे हिसाबै जोंनि न'खरनि मानसि दाखालि बावैसो बाइक एक्सिडेन्ट जादों दा मानसिया गुवाहाटि मेडिकेलावसो दंहैयो बिथांनि जिउआ माबादि जागोनथाय मोजां लाइनाव फैदोंना फैयाखै दाबो खबर मोनाखै जोङो रिजाल्ट मोनाखै साबेसे दङ बिसा न'खरनि परियाल ओरैनो सानैल' दङ दा गोदो साबा दंमोन साबानि गेजेराव साथामानो थैलांबाय ओमफ्राय बे साथाम थैनाय माने सोर थैखो बिथांनि बिमलनि बिफा बिथिं जा गुमै जायोमोन आङो सुनिराम बर'आ बिथाङाबो रुंसारि जालांबाय आरो फिसाला गिदिर नबिन होनना बुंनाय भाग्य होनना बुंनाय बेबो क'क्राझाराव इन्दि बि माबादो सरजाबनानै गावथारजाबाय बे भाग्य होननाया एनडिबिमोन नामा इन्दिबियाव दंमोन संगठनाव बेबो गावथारजाबाय आर्मिदो आरो बिहामजो दंमोन बिहामजोआबो रुंसारि जालांबाय दा बिसोरो दोङो बिमादो आरो फिसादो नबिन आरो बिमा बिसोर सानैजों दोङो मा बुंनो दुखु गोनां दा दिनै नबिननि हालोदा माबोरै दङ दायो गुवाहाटि मेडिकेलाव दङ होननानै खोनादों माबोरै दङ दायो ओरैनो हामाखै हामनायालाय खोनानाय हिसाबै दा हिसाबै दा जा रांखावरि गैया न'खराबो अबस्था गैया बिदि रायजो राजानिफ्रायबो जों बाहाय मदद मोनगोन नामा होननानै जों बेखौनो रायज्लायनाय जादों न'खराव दा बिदि सोरबा जुदि अननानै थाइसे थाइनै बा अनसुंथाइ हरो जों बेखौनो कामना खालामबाय थादों न'खरा बेखौनो सावरायबाय थादों जोङो जाहाथे बिथांनि देहाखौ जों बायख'ना लाबोनो थाखाय जा रां रुफा गैया बिनि थाखायनो रायजो राजानिफ्राय जों मदद नागिरदों जेनेबा जि गरसे मोनो बे हिसाबै जों दा बेखिनिखौनो रायज्लायबाय थादों न'खरावहा बबे हस्पिटालाव दङ बिथाङा बे सक हस्पिटालाव दिनैनो जादों दा बिनिफ्राय जों सुख'ना लाबोनो थाखाय बा बिथांखौ बायख'ना लाबोनो थाखाय रांखावरि गैया आंखालथार न'खराबो अबस्था गैथारा बे हिसाबै दा न'खराबो मैदेरदो आलाय सिलाय खालामजाबाय थानोनो जायगा गैया जानोनो माइ माइरंआनो गैला जाहैबाय दा हिसाबै रायजो राजानिफ्राय मदद मोनोबा बिथांनि जिउखौ बायख'ना लाबोनो थाखाय जों राहा खालामगौमोन सोरबा जुदि अननानै होयोबा जों बिथांनि जाय अनसुंथाइ होगिरिनिफ्राय जों रोजा रोजा साबायखर बावगोन जों न'खरनिफ्राय आं बेखिनिखौनो बुंबाय समाव थेवब्लाबो जोङो बिथांखौ नायनानै मोनबोआखिसै जोङो थाहैनाय सुबुंफोरखौनो सुलु लानानै जोङो बा सोंनानै फैनाय जाबाय
दा बे समाव माने बिथाङा खोब माने ओरैबायदि गोबां रांनि थाखाय बिथाङा गोनांथि जाना फैदों। दा बेखौनो आं खावलायनो नागिरदों रायजो राजानिसिम आरो लोगोसे बिटिआर सरकारनिसिम बेखौनो खावलायनो नागिरदों बिथांनि जाहाथे न'खरनि जे गोलाव समनिफ्राय न'खराव जाथायनिफ्राय जाथाय जाबोनायनि समाव बिथांनो माबा मोनसे अनसुंथाइ राहा बिथांनि जिउखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बिथांनि बे फाहामसालिनिफ्राय फाहामहोनानै मोजां देहा खालामनानै लाबोनो थाखाय गोबां बिथांनो अनसुंथाइ नांगौ जाना फैदों। आरो लोगोसेयाव बिथांनि न'खराव ओरैबायदि जाबावदों बिथाङाबो सासे बिसि दङमोन, गथ' 2 दंमोन। बिसियाबो हरखाबै गोब्राब बेराम जानानै रुंसारि जालाङो। थिग बेफोरबायदिनो बिथांनि न'खराव गोबां जाथाय जालांदों। आरो लोगोसेयाव बारा सम जायाखै 10-15 सिगां दिनाव बे न'खराव हाग्रानि मैदेरा फैनानै साननै न'खरखौ गाग्लोबफैयो, न'खरखौ सिफायलाङो आरो बिथांनि न'खराव थानाय माइ दै एसे जि दङ बिखौबो जालाङो। आरो लोगोसे बिदिहाय बिथांनि बिमाया ओरैबायदि माने जेबो खामानि मावनो हाया, बुरै मानसि, खोब माने सिं गंनाय, गावनि संना जानायनि खुनु माबायानो देहायानो गैया। बेखायनो जों रायजोनिसिम सरकारनिसिम खावलायदों बिथांनि न'खरखौ बोरै हायो एसे बिटिआर सरकारनिसिम जों खावलायदों गुरैयै रायजोनि जानानै जाहाथे बिथांनि बे न'खरनि जे दुखिया एबा दिनैसिम दुखिया न'खरजों जुजिनानै जिउखौ जेने तेने दैदेनलांदों, बिमा सासे आरो नबिन बर' फिसाला आरो फिसौ 2 दङ। बिदिहाय बिथाङा गावनि जिउखौ जेने तेने दैदेनलांगासिनो। बेखायनो नबिन बर'नि बे हरखाब जाब्रबथायनि जि जानानै जिउजों बिथाङा सालियाव जिहेथु जिउ जोबनायजों बा थैनायजों समानै जुजिना थाबाय थानाय समाव बिथांखौ जाहाथे बे समाव बयबो मदद खालामो, रांनि अनसुंथाइ खालामो। बे हस्पिटालनिफ्राय जाहाथे बिथांनि बे हरखाब जाब्रबथाय जानाय जाथायनि बे थैहां अबस्थानिफ्राय बासायना लाबोनो थाखाय आं आखाइ खबजबै बिटिआर सरकारनिसिम आं गुरै खावलायहरदों। आरो लोगोसे बिटिआर सरकारनि मानगोनां मानगिदिर प्रमद CM सार बिथांखौ हायोब्ला बिथांनिसिम जोङो गुरै खावलायदों बिथांखौ माबा मोनसे अनसुंथाइ होनानै बिथांखौ जिउनिफ्राय रैखाथि खालामनो थाखाय जों गुरै आर'ज खालामबाय। लोगोसेयाव जोबनायाव बेखौबो बुंबावबाय